बर'नि मुंदांखा मडेलार दैजि बसुमतारीया बडि केयार कम्पानियाव दा बिथाङा एडभार्टाइज होगासिनो ब्लाउसनि दा आरो गोदान आरो ब्लाउसनि एडभार्टाइज बिथाङा आरो दासान्दि एडभार्टाइज होगासिनो गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों नायनानै ला नोंथांमोनहा दा जोंनि बर'नि थाखाय जोबोद गोग्गाथाव मानो होननानै बुङोबा बेबायदि जोंनि बर' हारियाव दाहालागै बड' मडेलारफ्रा दिनैसिम बेबायदि ब्लाउसाव एडभार्टाइज होनायखौ जोङो नुनो थाङा बा थाबाबो गोबां खम दा बेनिखायनो जाहाथे जोंनि बर' हारिनि थाखाय बियो मोनसे जोबोद थुलुंगाथाव आरो बाख्नायथाव आरो जोंनि बड' मडेलारफ्रा बेबायदि आवगायलांनायखौ जोङो बयबो हास्थायो आरो बयबो आसा खालामो थिग बेबायदि मोनसे थुलुंगाथाव जोंनि दैजि बसुमतारी बिथाङा जिबायदि खामानि मावदों बियो जोंनि बर' हारिनि थाखाय बयनिबो थाखाय थुलुंगाथाव दा जोङो बेखौ बयबो बाख्नायनांगोन मानो होननानै बुङोबा दैजि बसुमतारीया बेबायदि आवगायलांदों बिथाङा जाहाथे इयुनावबो आरो बेबायदिनो गावनि रोंगौथिजों आरो मोजां प्लेटफर्माव जाहाथे बिथाङा दावगालांबाय थानो हाथों बेखौ जोङो बयबो आसा खालामो आरो बयबो हास्थायो आरो आंनि आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जाहाथे बर' हारिखौ आगानसे आगाननैबाबो बिथाङाबो जाहाथे आवगायलांहोनायाव मोनसे मदद होदों बिनि थाखाय आङो दैजि बसुमतारीनिसिम आंनि आर'नाइ इउटुब चेनेलनिफ्राय रोजा रोजा बिथांनिसिम साबायखर बावहरदों जाहाथे आरो बिथाङा उननि समावहाय बेबायदिनो बर'नि थाखाय बा गावनि थाखाय बा बर' गोदान जाखांफुनाय मडेलारफोरनि थाखाय बा एक्टर एक्ट्रेसफोरनि थाखाय बिथाङा जाहाथे मोजां खामानि मावलांगोन होनना आङो आसा खालामदों गोजोन्थों।